हेल' लोगोफोर नै दिनै आरो रङिया स्टेशनाव आं सफैबावबाय माथो खालामनो उपाय गैया आरोना आरो बेयावबो मोनसे खबर फैना होलायबाय फैनांगौ बायद'था जालायबाय उपाय गैया माथो खालामबावनो दायो आङो रङियाव दंफैयो रङिया स्टेशनाव बिनिफ्राय आङो दायो थांगोन दायो हरनि जाबाय 10टा 22 जाबाय मथथे 11टा 15आव निउ बङाइनि ट्रेन दङ निउ बङाइयाव आङो दायो थांगोन आरोना दा हरजों हर थांगोन गाबोन फुङाव मोनहैगोन आरो आंना निउ बङाइयाव दायो आङो बिनिनो नुथायफोरखौबो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांफानो सानबाय आं थांनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांफानो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअसखौ अननानै नायलांफादो आं थांनाय लोगोसेनो नोंथांमोनाबो आं जिथुनाखि नुलांबाय थागोन बिनि नुथायफोरखौ नोंथांमोनाबो नायलांदो आं हायोबा एफा एनै भिडिअ क्लिप्स लाना फैगोन नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय फुदु बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था दायो गोदान भिडिअजों लोगोसे गासैनिसिमबो आंनि इउटुब फेमिलिनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय बेजों लोगोसेनो गासैनिसिमबो गुड नाइट होनांसिगोन मानो होनना बुङोब्ला दायो हर जाबाय हरनि 10टा 22 होन्दोंमोन नामा आङो 10टा 22 जाबाय 10टा 22 जानायखाय गुड नाइटखौनो होनांसिगोन आङो आरो फुङावसो नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन आं भिडिअसखौ फुङाव आपल'ड खालामनो हागोन हायाथाय मिथिया थेवब्लाबो आङो नाजागोन आरोना फुङालागै खालामनो हायाबाथाय आङो बेलासि समाव आङो भिडिअसखौ इडिट खालामनानै आपल'ड खालामनाय जागोन आरोना दायो आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामबाय जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक थुनानै होबानो जाबाय मानो होनना बुङोबा नोंथांमोना जाहाथे आङो भिडिअस गोदान एंगारोबा थाबैनो नोंथांमोननिसिम नटिफिकेसना सौहैयो आरोना नै दायो हरनि महरखौथ' सिनायखादों नोंथांमोना नैबेयो रङिया स्टेसन बेयाव दंफैयो आङो दायो नै बिथिंजाय बाहेर फैदों आङो माने स्टेसननि बे प्लेटफर्म सिङाव गैया आङो एसे दावखोना दंफैयो आरोना मानो होनोबा दावराव बोथोर नालाय बिराद दावराव खोनाखायो आरोना नै रिथिरिथा लाइट जोंनाय नुदों दायो नायदो नै नोंथांमोननो आङो रङियानि माबाखौबो साइन बर्डखौबो एसे दिन्थिबाय रङिया इयो दायो रङियानि अभारब्रिजआवबो एसे गाखोना दिन्थिनोसै आङो नायदो सायाव दावखोबाय आङो दायो साजों थांगासिनो दं आरोना दायो आं नै टटेलि नुनो हादों हर नालाय खोमसिजों लाइटजों बोरैबा रिथिरिथाल' नुयो आरोना बारा सिनायस्लाबा जायगाखौ दायो आं थांगासिनो दं गोजौ फारसे नै लाइटजों एकदम मोदामोदिल' नुयो आरोना बारा मोजां नुवा आरोना थेवब्लाबो आङो एसे दिन्थिफाबाय नोंथांमोननो मानो होनना बुङोबा आङो इयाव दंफैयो नालाय दायो आं थानायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे भिडिअ क्लिप्स लानानै नोंथांमोननो दिन्थिनो साननायखाय आङो एसे दिन्थिबाय आरोना नोंथांमोननोबो नुनो हादों गोजौजा माबायदि नै ओरैजाय नायदो ओरैजाय फुरा सिदा इथिं बारलांग्राया सिदा थांग्राया आरोना दायो आङो नैबेयाव गाखोनानै आङो सिंखैगालि थांगोन आरोना सिंखैगालि थांनानै ओइथिंजाय एसे सिगाङाव आङो एसे दिन्थिनो नाजागोन फैयै फैनानै नै गेजेर खोन्दोखौ एसे दिन्थिबाय आङो गेजेर खोन्दोआ नैबेखिनियानो ओमफ्राय नै ओरैजायबो ओंखारलांग्रा दङ ओमफ्राय आङो फैनाया जाहैबाय नैबिथिं फैदोंमोन आरोना नै दायो आङो प्लेटफर्मनि सिङाव एकदम दिन्थिफैबाय नोंथांमोननो नायदो बिथिंजाय नैबे ट्रेन लाखिना दङ गंसे बेजों लोगोसेनो नै बेजों आं थाबायबाय दायो दसे सम नोंथांमोन बे सिंनि जायगाखौ एसे दिन्थिबाय आरोना नायदो बेखिनि मानसि गैया हराव बारा मानसिया स्रिं स्र' बोरै नुयो नायदो नै दायो आङो ट्रेन नेबाय दसे ट्रेन नेगासिनो दं आरोना ट्रेनाबो फैयाखै नालाय दसे सम जिरायनोसै बेयावनो जिरायना थानोसै मथथे 11टा 15आवसो नालाय टाइमा दायो जाथ'वाखै दसे जिरायगासिनो दं आरोना माथो खालामनो दसे जिरायनोसै हरसे मेगन मोदै जासिगोनलै आरोना आरो बाव दाख्लैनि बायदिनो मेगन मोदै जाफिनसिगोन माथो खालामनो उपाय गैया आरोना नेनानै थांनोसै नैबे 1 नाम्बारजोंनो फैगोन आरोना दायो 1 नाम्बारावनो दं आङो 1 नाम्बाराव जना दङ 1 नाम्बारजोंनो ट्रेना फैगोन नैबेयाव गंसे लाखिना दङ नैबे ट्रेना केन्सेल जाबाय आरोना खारला दिनै 2 नाम्बार प्लेटफर्माव लाखिनानै दङ बियो बेजों खारगोन आरोना ओमफ्राय ओरैजाय नायदो मानसिफोरनि भिरखौ ओरैजाय नायदो बारा गैथ'वा बेखिनियाव गेजेरखिनियावबालाय दं आरोना एसे नै दायो बेयाव आङो फाइनालि ट्रेनाव दङ ट्रेन सायाव थाबाय आङो ट्रेन सायाव थानानै दायो थांगासिनो दङ गोबां मानसिफोर थांगासिनो दङ आरोना दायो ट्रेनजों बिदि हान्थिनांसिगोन माथो खालामनो हरजों हरबाबो मेगन मोदै जाब्लाबो उफायथ' गैया नै दायो आं थांगासिनो बेराफारसे थांगासिनो नालाय मथथे इनिफ्राय 2 घन्टासो लायनांगौ 2 घन्टासोनि उनावनो निउ बङाइगाव मोनगोन आरोना निउ बङाइगाव मोननायनि नुथायखौनो नोंथांमोन फिसा क्लिपबाबो मोनसे सोबाबो लानानै नोंथांमोना आङो दिन्थिलांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअजों थाबाय थादों लोगोसेनो नै फाइनालि आङो निउ बङाइगाव मोनबाय दायो आं थांगासिनो दङ ओरैजाय ओंखारलांनो आरो बाहेर साइडजों आरो बाहेर राउन्डजों ओंखारलांगासिनो दङ आङो दायो नै नुनो हादों इथिंजाय ब्रिजसानिफ्राय आङो दिन्थिहरदों सिंखैजाय हरनि नालाय इसेबां स्रां नुवा आरोना नै दायो थांगासिनो सिदा बिथिंबो नायदो ओरैजाय लेफ्ट साइडजोंबो नाहरदो ख्रि नुयो नै दायो आङो प्लेटफर्म सिङाव सफैबाय माने टिकेट काउन्टार सिङाव मानसिफ्रा माबायदि फैनाय बायदि लामनानै दंजोबो आरोना गासैबो नायदो नुनो हादों नोंथाङा जि हराव सफैबाय गारिबो गैया माबो गैया दसे नेनांसिगोन आरोना गारिखौ नै दायो आरो उखैनाय मोनबायना पर'था जाना लाग्रोनि पर'थाजों ओमफ्राय मैगङा आलुसो आरोना ओमफ्राय दायो सफैबाय जोंनि
माने थाफैनाय जायगाखिनिखौ मोनफैबाय आरोना दायो रुनिकाटा मोनफैबाय आङो रुनिकाटानिफ्राय आङो माने गाखोना फैनाय गारिनिफ्राय ओंखारबाय नै दायो गाखोना फैनाय गारिया नैबेनोमोन बेनिफ्राय ओंखारस्लाबाय आङो ओंखारनानै दायो न' फारसे थांदिनि आरोना आवगायदिनि न' फारसे बेनिफ्राय न'आ गैयाब्लाबो बेनिफ्रायबो एसे गोजान जाबावो माने हादान एरियासो आरोना माने बेयाव मोनसे जिया बाजार होनो जिया बाजार खाथियावसो आरोना न'आ बेनिखायनो बेयाव दायो आगबारिदिनि नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननिसिम आङो बेखिनिखौनो दिन्थिनो हाबाय बेनिफ्राय गैला मानो होनना बुङोबा आङो गोबां भिडिअ लाना फैनो सानदोंमोन माने हास्लाबदिया आरोना मानो होनना बुङोबा हरनि खोथा नालाय उन्दुनोबो ओंखारो बेनिखायनो माने बेखिनिखौनो आङो दिन्थिबाय दिनैनि थाखाय गासिनिसिमबो बाय जाबायथ' जेबो हाथायाव खिथा ओइजों फैदोब्रा ओइजों फैदो हा डक्टरनाव फार्मासि इयावबो दंना बैयावबो दं अबे डक्टर दं बेयावलाय